So we'll get right into the text of Scripture. दा बेनिखायनो बे समाव जोङो सिदाहै जोंनि होखाजानाय आयदानि सिरियाव जों थांनि. And I want us to turn to Exodus chapter 4. आरो बे समाव जोङो ओंखारलांनाय 4 बालाबाव जोङो बोदलाबनानै नायनि. And verse 2 is my text. आरो बे 4 बालाबनि 2 सिरिया दिनैनि आंनि बेबायदि गाहाय सिरि जागोन. The Lord said unto him, that is to Moses, प्रभुआ बेखौ बुंबाय जे मोसेखौ बुंनाय जादों. What is that in thine hand? नोंनि आखायाव मा दङ? And he said, a rod. बे समाव बियो बुंफिनदों बियो गंसे लावथि. What is in your hand? नोंनि आखायाव मा दं? Let us pray. जों आरज खालामनि. Father in heaven, we thank thee for thy word. सोरगोनि आफा जों नोंखौ नोंनि बाथ्रानि थाखाय हामबाय होयो. We thank thee that thou, the Lord God of all creation, has given to us thy word and thy son. जों नोंखौ हामबाय होनो आफा मानोना नों बोलोग्रा इसोरा जोंनि थाखाय नों गावनि सासेल' बिसा आरो नोंनि गोथार बाथ्राखौ जोंनि थाखाय होबाय. We thank you for the finished work of Christ on the cross whereby we come to thee. जों नोंखौ हामबाय होनो जि क्रुसनि गेजेरजों जों नोंनि सेराव फैफिननो हाबाय. जोङो बे नोंनि गासै मावनाय खामानिनि थाखाय नोंखौ हामबाय होनो. Lord, we come to thee thanking thee for that precious blood and coming for a fresh cleansing. जों नोंखौ हामबाय होनो आफा नोङो जोंखौ बै खालबारि क्रुसनि बेबायदि जोंखौ पापनिफ्राय सुस्रांनो हाग्रा थैनि थाखाय आरो बेनि गेजेरजों दा जों नोंनि सेराव फैदों. Hide thy servant behind the cross. नोङो नोंनि लेंफोरखौ बे क्रुसनि आन्दोआव नोङो दोनदो. Lord, thou must increase. प्रभु नोङो बेबायदि देरलांनांगोन. May Christ have the preeminence here. आरो बे समाव ख्रिस्टआ जों बयनिबो थाखाय बेबायदि नुजासारनांगोन. May Christ receive all the glory. आरो ख्रिस्टआनो गासै महिमानि बिगोमा जाथों. And may we decrease. आरो जाहाथे जों साफ्रोमबो जाहाथे जोङो बेबायदि उन्दै जाहाथे जों जानो हायो. And as we leave this place, we will leave having met with the man of Calvary, Jesus himself. जाहाथे बेयाव नुजाथिफैनाय साफ्रोम जों नोंनि बिसाफ्रा जेब्ला जों बे जायगाखौ नागारनानै थाङो जोङो बे कालभारि क्रुसनि ख्रिस्टखौ लोगो मोननानैसो जाहाथे जों बे जायगाखौ नागारलांनो हायो. Lord, if there's one without Christ, bring them to the Savior. सोरबा बे जथुमनायनि गेजेराव दाबो नोंखौ मोनालाबा दङला प्रभु बेखौबो नोङो बासाय जानायाव नों लाबो आफा. I pray for the backslider that they will return to their first love. जाय फोथायग्राफ्रा गावसोरनि फोथायनायनिफ्राय उनफिननानै दङ बिसोरबो जाहाथे गावसोरनि गिबिथि अननायाव जाहाथे गिदिंबोफिननो हायो नों आशीर्बाद होदो. I pray for every Christian here. बेयाव थानाय साफ्रोमबो ख्रिस्टियाननि थाखाय आं आरज खालामदों आफा. May we surrender, dedicate our lives to thee afresh. जाहाथे दिनै जों खनसेबाव साफ्रोमबो गावनि जिउफोरखौ नोंनो गोदानहै जाहाथे जों गथायफिनबावनो हायो. Bless thy word now. बे समाव नोंनि बाथ्राखौ नोङो बोर गोनां खालामदो. Speak to us, we pray. जोंजों नों रायलायदो जों आरज खालामबाय. And we give you all the glory in Jesus' name. आरो गासैबो मान महिमा समायनाय जों नोंनो गथायबाय आरो जिसुनि मुङै बिनाय जाबाय. Amen. आमेन. Moses was probably one of the most outstanding characters in the whole of the New Testament. जोङो बे बाइबेलाव New Testament Old Testament. गोजाम बरदायनि बेबायदि गुबुन-गुबुन व्यक्तिफोरनि गेजेराव एखेबारे मिथिसार जानाय नुसारसिन जानाय सासे बेबायदि व्यक्तिमोन. The Jews, even to this day, have a lot of respect for him. आरो जिहुदिफोरहा बे मोसेनि सायाव बेबायदि गोबां बेबायदि मान सन्मान होसोनाय बे दङमोन. He's considered the greatest of all their great leaders. आरो जिहुदिफोरनि जारिमिनाव जेसेबां दैदेनगिरिफोर दङमोन बिथांमोननिख्रुइ बेबायदि गिदिरसिन सासे दैदेनगिरि होननानै मोसेखौ गनायना लानाय जायोमोन. And you'll know that his name appears throughout the whole Bible. आरो जोङो नुदों बे व्यक्तिया गथै बाइबेलावनो बेखौहाय जोङो नुबाय थायो. In Hebrews chapter 11, he stands out as one of the heroes of the faith. इब्रायारि 11 बालाबाव नायब्ला जोङो बेवहाय गुबुन-गुबुन फोथायनायनि गिरफोरनि गेजेराव मोसेयाबो सासे फोथायनायनि गिर महरै बेयाव नुजाथिदों. He wrote more than anybody else in the Old Testament. गोजाम बरदायनि बेबायदि जेसेबां बिजाबफोरखौ लिरनाय लिरगिरिफोरनि गेजेराव मोसेया बांसिन बिजाबखौ बियो लिरदोंमोन.
In Deuteronomy 33 verse 1, it speaks of him as the man of God. 후다 비잡니 33 발랍세 시리오 बेयाव जोंनो रोखायै दिन्थिदों जे मोसेया बेयो इसोरनि सासे मानसिमोन. We know that saying is only reserved for a select number of people in the Bible that we see. आरो बे बिमुंफोरखौ माखासे बेबायदि सायख'जानाय व्यक्तिफोरनि थाखायल' बेबायदि मुंफोरखौहाय होनाय जादों. In Exodus chapter 34 ओंखारलांनाय 34 बालाबाव and verse 10 we have what God says of him. जि सिरियाव इसोरा बे मोसेखौ मा बुंदों जों बेवहाय मोननो हायो. Go ahead and read it please. Deuteronomy 34:10. 34:10 34 बालाबनि जि सिरियाव बेबायदि लिरनाय दं आं बेखौ बर'है फरायनानै होनि. प्रभुआ मोसेखौ होनबाय दानो आङो इजराइलनि रायजोफोरजों मोनसे रबाय खानोसै पृथ्वीयाव मोनसेबो जातिफोरनि गेजेराव माब्लाबाबो मावफेरथारै सोमो नांनाय खामानिफोरखौ बिसोरनि सिगाङाव मावनोसै आङो माबादि आसरित खामानि मावगोन बेखौ पृथ्वीनि गासै रायजोफ्रा नुनो मोनगोन. आं प्रभुआ मावनो हागौ मानोना नोंसोरनि लागै जे खामानि मावगोन बियो मोनसे गिथावथाव खामानि जागोन. Here it says that the Lord knew Moses face to face. बेवहाय जों नुदों जे प्रभुआ मोसेखौहाय मोखांजों मोखां बेबायदि मिथिगौमोन. What a testimony. माबादि मोनसे साखि बिलाइ. Does God know us face to face? थारैनो इसोरा जोंखौबो व्यक्ति हिसाबै मोखांजों मोखां इसोरा जोंखौबो मिथियो सिनायो ना. What it means there is that Moses had such a close relationship with God. माबादि मोनसे सोमोन्दोमोन बिलाइ जिबायदि सोमोन्दोनि थाखाय इसोरा बे बाथ्राखौ बुंदों मोनसे इसोरजों खाथिथार सोमोन्दो. He was the one who came and he could meet God face to face. बे मोसेया बेयो बे व्यक्ति बेबायदि व्यक्तिफोर जाया इसोरनि सिगाङाव बेयो व्यक्ति हिसाबै फैनानै मोखांजों मोखां बेयो लोगो मोनदोंमोन. He was known as the great deliverer of Israel. मोसेखौ बेबायदि इजराइलफोरनि सासे गेदेर बेबायदि रैखागिरि दैख'गिरि होननानैबो मिथिनाय जायो. But what we really remember Moses for नाथाय गुबैयैनो मोसेखौ मानि थाखाय बेबायदि गोसोखांजानाय जायो होनब्ला is that he was the man of God for his hour. मानोना बे मोसेया गावनि समनि बे समावहाय बे इसोरखौ बेबायदि मिथिनाय सासे मानसिमोन. He referred to as the backside of the desert. आरो बे हाजोखौ बेबायदि बालाहामानि उनथिंजाय दङमोन होननानै मिथिनाय जायो. We would never know of that place. जोङो बे जायगाखौ अबयसे जों माब्लाबाबो मिथिनाय नंलिया. It says that until God met with Moses. नाथाय बेखौ जों रोखायै मिथिनो हायो जे बे जायगायाव बे हाजोआव इसोरा मोसेजों बेबायदि लोगो लायोमोन. And from then it's been called the Mount of God. आरो जोङो बे जायगाखौ बेबायदि बिनि थाखायनो इसोरनि हाजो होननानैहाय बुंनाय जायो. Now Moses was there because he ran away from God. आरो मोसेया बै जायगायाव बै थासारियाव सहैदों मानोना मोनसे समाव बियो इसोरनिफ्राय बियो खारदों. And he feared the wrath of Pharaoh. आरो मोनसे समाव मोसेया फारावनि रागाव गोग्लैनायखौ बियो गिख्रंदोंमोन. And so here was a man who had lost the dream that he once had. मोनसे समाव जाय मानसिया मोनसे सिमां दंमोन बे सिमांखौ खोमानांनाय सासे व्यक्तिमोन बियो. He wanted to deliver Israel. बियो इजराइलफोरखौ बेबायदि दैखौनो बियो हास्थायदोंमोन. But he tried to do it in his own strength. नाथाय बे खामानिखौ बियो गावनि निजा बोलोजों बियो मावनो नाजादोंमोन. He tried to live his dream in his own way and he was defeated. बियो जेब्ला गावनि साननाय हास्थायनाय बायदि गावनि इच्छा बायदि बियो जेब्ला खामानि मावनो ओंखारदों बे समाव बियो फेजेन जादोंमोन. And he ran away and the Bible says he was content. Just I'm happy to take care of sheep. दानिया बेनि थाखाय जेब्ला फेलें जाबाय बियो खारनो गोनां जाबाय आरो खारनांनायखौबो बियो बेबायदि गावनि थाखाय बेबायदि मेन्दाफोरखौ जोथोन लानांनायाबो जेबो नङा आंनि थाखाय बेनो जथेस्थ होननानै बे सन्तुष्ट मोननानै थाबाय मोनसे समाव. That picture what God wanted him to be, he now lost it. दा बेबायदि मोनसे थासारि फैबाय बिनि जिबनाव जे बिनि गथै जिबनाव जे मोनसे आसा दंमोन बे गासैबो गोमानानै थांबाय. He was out of the will of God. बेयो बे समाव बियो इसोरनि बाहेरायाव बायजोआव थांबायमोन.
And then God appeared to him. बे समावनो इसोरा बेजों नुजाथिफैयासै. You remember the story of the bush that never burns. नोंथांमोना मिथिगौ मोनसे बेबायदि गायज्राब बिफां जि बिफाङा बेबायदि खामाखैमोन. This is one of the greatest miracles of the Old Testament. आरो गोजाम बरदायनि बेबायदि बयनिख्रुइ गिदिरसिन सोमोनांथाव जाथाय होनब्ला बेनो. God speaks to him and reveals him and says, I want you to go now. इसोरा बे अर्गेंनिफ्राय जाय बिफां जायग्राबनि अर्गेंनिफ्राय मसेजों रायलायबाय जे आं नोंखौ दायो दैथायहरनो इच्छा खालामदों. Moses is fearful. मसेया सासे गिख्रं मानसिमोन. He's full of excuses. बेहा गोबां बेबायदि रायख'ना लानाय बेबायदि खारनफोर दंमोन. He gave 5 excuses. बेयो मोनबासो खारन बेयो रायख'नानै लादोंमोन. In chapter 3, verse 11 of Exodus, he says, I'm a nobody. Who am I? थांबालाबनि 11 सिरिनिफ्राय नायलांब्ला जों मोननो हायो बिनि गिबिथि जे गाव थांनो इच्छा खालामै बे खारनफोर बे बुंबाय आंलाय सोरथो. In Exodus 3:13, he can't remember the name of God. He cannot remember the name. दा बे आरो मोनसे एक्सकिउसआ बेनोमोन जे बियो इसोरनि मुंखौ बेबायदि गोसोखांनो हाया. Here's a man who was taught as a child in the scriptures, but he says, what will I tell them? Who sent me? दा जाय मोसे गथ'खौ बेबायदि इसोरनि बै सम बेबायदि गोजाम बरदायनि इसोरनि बोसोनफोरजों बेबायदि फोरोंनाय जादोंमोन. दानिया बियो बे समाव इसोरजों जेब्ला थिनहरजाबाय बुंबाय आंलाय बै मानसिफोरनाव थांनानै आं माथो बुंहैनांगौ. In chapter 4, verse 1, he says, they won't believe me. 4 बालाबसे सिरियाव मोसे आरो बुंबावबाय बिसोरो आं थांनानै बुंब्लाबो आंखौ फोथायनाय नङा. In chapter 4, verse 10, he says, I cannot speak properly. 4 बालाब 10 सिरियाव जों मोननो हायो मोसे आरो बुंबावबाय आं मोजाङै रायनोनो रोङा. He had the best education a person can have in that day. बै समाव फार्स्टआव बयनिख्रुइ साबसिन सोलोंथाइ बियो मोननानै दङमोन. And he says, I cannot speak. अब्लाबो बियो बुंबाय आंथ' बेबायदि खोथा बुंनोनो रोङा. Then finally he comes, he says, Lord, send somebody else. आरो जोबथारनायाव बियो इसोरखौ बेबायदि बुंबावदोंमोन प्रभु मानोथो आंखौ गुबुनखौ थिनहरदों ना. You know, we are all like that, aren't we? गोबां समाव जोंबो बेबायदिनो जायो. We come to this service, I guess, and there are people here who've heard the Lord speak to you. दा आं फोथायो दिनै बे जथुमनायाव जेसेबां फैदों बेनि गेजेराव बेबायदि फोथायारिफोर दङ जाय मानसिफोरनि जिबनाव इसोरा खोथा बुङो. Maybe for salvation, maybe for service. जानो हागौ सोरनिबा थाखाय बासायजानो हांख्रायनाय नङाब्ला सोरखौबा गावनि खामानियाव थिसननो थाखाय. Something in your own life you need to do or surrender. नोंनि जिबनाव माबा मोनसे मावनो थाखाय नों गावखौ गथायनांगौनि गोनांथि दङ. But we're making excuses. नाथाय जेब्ला जोङो बे लिंनायफोरखौ खोनायो जोंबो मोसे बादिनो बेबायदि जोङो मावनो हाया थांनो हाया बेबायदि जों हायैफोरखौहाय जोङो रायथियो. But God answered Moses. नाथाय इसोरा मोसेनो बेबायदि फिननाय होदों. He shows his presence. He says, I will be with you. इसोरा बुंदों इसोरा गावनि थाफानायखौ बेनो बेबायदि खिन्थादों बुंदों जबान होदों जे आंनो नोंजों थाफागोन. Let me tell you, you and God make a majority in any community. जेब्ला मोनसे बेबायदि जथुमनाय बेबायदि मोनसे समाजारि जेसेबां मानसिफोर दङ बिनिख्रुइ बांसिन इसोरजों नोंजों इसोरा जुदि नोंजों लोगोसे थाब्ला नोङो गोबां मानसिफोरनिख्रुइबो नोङो बांसिन जायो. Imagine the all-powerful God with you. नोङो साननानै नाय नोंजों लोगोसे सासे गोहोगोरा बोलोगोरा इसोर दंखायो. God shows him that I am the all-sufficient God. आरो इसोरा दिन्थिदों जे आंनो गासैखौबो नोंजों थाब्ला आंनो गासैबो नोंनि थाखाय जथेस्थ. Then God said, okay, Aaron will go with you to speak on your behalf. अब्लाबो इसोरा मोसेखौ बुंबाय अबसे नोंजों लोगोसे आरनबो थांफाखागोन आरो नोंनि जानानै नोंजों बे खोथा बुंफागोन. God was angry with him. मोनसे समाव इसोरा बेखौ बेबायदि रागा जोंदोंमोन. Because here's a man with such great potential, and yet he's only giving his second best. दा जोङो नुदों मोसेनि जिबनाव जाय मानसिहा जाय मोसेहा गासैबो मावनो हानाय बेबायदि रोंगौथि गोहो बोलो गासैबो दङ नाथाय बियो गावनि साबसिनखौ
बेयो होनो थाखाय गोब्राब बेबायदि मोनदोंमोन आरो बिनि थाखाय बेयो आपत्ति खालामदोंमन Let me tell you, there are people, they could get older and they look back upon their life and they say, oh, I wish I could have done it better. जेब्ला बेबायदि बैसो जानाय मानसिफोरनि जिबनखौ जों नायो जेब्ला जों बैसो जानाय मानसिफोरा गोसोखाङो सम सम जों जोंनि गारबोनाय बे जिबननि थाबोनाय समफोरखौ जों गोसोखांनानै जों उन दाहा खालामो जे मोनसे समाव आङो बेखौ मावनो हागौमोन माथो होननानै When we come to the end of our life, जोंनि जिउनि जोबथा बुब्लियाव जेब्ला जों सफैयो we should not live with regrets. जोङो बे समाव बेबायदि उन दाहाजों आरो उनथिं नायहरफिननो जों नाङा But if you settle for second best, you will. नाथाय नोंथाङा बेबायदि साबसिन हामसिन नोंथांनि जिखौ इसोरा हास्थायदों बेखौ होआलाबा मसेया जेरै खालामदोंमोन जों बेबायदि खालामनो नाङा And so, what I want to speak to you today is God spoke to Moses because he says they won't believe me. दा मसेया मानो बेबायदि इसोरा जे खोथा बेखौहाय बेबायदि थांनो जि खामानिखौ होदोंमोन बेखौ मावनो बे अबहेला खालामनायनि मोनसे खारना बेनोमोन जे बेहा मोनसे सन्देह दंमोन जे बेयाव आं थांनानै बुंहैब्लाबो मानसिफ्रानो आंखौ फोथायनाय नङा होननानै They'll ask, who are you? आरो सोंनाय जादों नों सोर And the Lord says, what is that in your hand? आरो बे समाव प्रभुआ मसेखौ सोंदों नोंनि आखायावलाय माथो दङ होननानै You see, it teaches us that God doesn't see as man sees. जों बेजोंनो इसोरनि बायफा जोंखौ फोरोङो जे जों मानसिया जेखौ जेरैबायदि नायो जि नोजोरजों इसोरा बेबायदि नाया Because he asked, what is in your hand? मानोना इसोरा सोंदों नोंनि आखायाव मा दं बेयो मा बेसाद बेयो He said, it's just a rod, a stick. बेयोथ' दा मोनसे खालि साधारन गंसे लावथिसो बियो But see, God sees it differently, and we'll see that in a moment. आरो नाथाय जों नुदों इसोरा बेबायदि बेखौ गुबुन रोखोमै मसेनि आखायाव थानाय लावथिखौ बियो नुदोंमोन गुबुन बेसाद हिसाबै You see, God can take the ordinary and make it extraordinary or special. इसोरा जोंनि बेबायदि साधारन जोंनाव थानायखौनो लानानै बियो बेबायदि गुबुन रोखोमै बेबायदि गुबुनजों रुजुथावै बे रोखोमै बियो खामानियाव बाहायनो हायो It also shows us that God can use anybody and anything. आरो बेनि गेजेरजों बेयो जोंनो बेखौबो दिन्थियो जे इसोरा जायखि व्यक्ति जाया मानो जायखि रोखोमनि जायखि थाखोनि इसोरा गासैखौबो बियो बाहायनो हायो General Booth was the founder of the Salvation Army. General Booth. जेनेरेल बुथ होननाय सासे मानसिया बे साल्वेशन आर्मिनि गायसनगिरिमोन He was a mighty man of God who brought food and supplies to the very poor children in London. लन्डनाव बिथाङा बेबायदि गरिब मानसिफोरनि थाखाय बेबायदि जाग्रा लोंग्रा बेबायदि आदार बेबायदि बेसादफोर जगायग्रा सासे मानसिमोन